गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय ओरैबायदि लेथ्रा नुदों आंखौ माने आङो नै आर्लि मर्निं सिखारनानैहाय थांगासिनो दायो आं गलाघाटआवहाय ओमफ्राय लोगोसे आंना देहाया मोजां नङा आं लोमजादों आरोना पुरा आङो भमिटिं खालामगासिनो माने आंथ' ओरैनो बिदि गारिफ्राव थांबाबो गोबाफेरा खिन्थु बेयावहा आंहा लोमजादों नालाय ओंखायनो बोरैबा मोनदों आरोना आङो स' दायो आं नोंथांमोनखौ दा उनावहाय खिथागोन मानि थाखाय थांदो मा मादो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ एबारसो आं बिदि फार्स्ट टाइम जाफेरदों आरोना माहाबा थांबाथाय माने एसे माबा जाना लादोंमोन आं बेलेग बुस्थु जादोंमोन जानानै माने भमिटिं जादों आरोना बोरैबा मोनदों माने थानो हायि बायसा दासो मायबा मोनसे जायगा मोनफैदो मा जायगाथाय नायनोसै मोनहैसिगोन बिराद गोजान 8 आवार्स लायो 8 आवार्स गुवाहाटीनिफ्राय नै दायो आङो फैखांनानैहाय ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय बारा भिडिअखौनो लानाय जायासै आङो डेक'रेसनफोरखौबो लानाय जायासै गिदिरथार बार्थडे खुंदोंमोन आरोना रानिनि ओमफ्राय नै माबा माबि जाबाय जोङो ओमफ्राय जानानै एसे गेस्टफोराबो फैदों थांदों बिराद मानसिफोर जादोंमोन आरोना So guys, जेबो मोजां बुस्थुखौनो लाबोनो हायासै बेस्रा गथ'नो जानला मानलाबो अननानै लाबोबाय आरोना स' हेपि बार्थडे टु इउ ओरैनो हरदो उनाव फरायनो हाथों साक्सेसफुल जालांथों होनो लाइफआवहाय दायो दसे जों माबा माबि जानानै लानोसै बिनि उनावहाय लोगो मोनफिनगोन होननानै आंहा ओरैबायदि लोमजाबाय गैया मुलि जाबाय आङो ओंखाम जानानै दुब्लाय राजबारियावहाय बेयावहाय बर'नि एसे बायखोन्दा अन्थाइनि माखासे मुसुखाफोर दङ आरोना बेखौहाय आङो नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना आङो दिन्थिनो मुसुखाफोरखौ नैबेबायदि आरोना बारा गैया नै बेनिफ्राय गोलावनिफ्राय नैबे गोलाव बेल' ओमफ्राय एसे सिगांथिंबाय दिन्थिना होलाय नै अन्थाइसो आरोना माने सिगाङावहाय लायनो बे राजबारिनिफ्राय जिहेतु डिमापुराव जोंनि बर'नि बायखोन्दा रायजो दंमोन ना जिहेतु मुसुखा बानायनाय बे सेम लायनो आन्डारग्राउन्डआवहाय लामा दंमोननो आरोना ओमफ्राय दा गैला मा जाखोथाय फबजाबाय खोमा थानाय मोनबाथ' जोंबो आन्डारग्राउन्ड जों थांनानै फुरा डिमापुर मोनहैगौमोन आरोना गोदो राजानि गेटमोन खोमा बेफोरो सिदाहै अन्थाइनि आरोना गराय सराय दाउसो नामा दाउराय ना दाउराय गराय बिदि प्रिन्ट खालामनाय दंजोबो आरोना ओमफ्राय नैबेबो बायलाय लांबाय मोजां जायगायालाय ओमफ्राय गोदो बांसिन दंमोननो आरो ओमफ्राय दाथ' माने सिफायजोब्बाय आरो माबासो दङ हारसाफोरसो दङ खाथियावबो नामघर दङ ओइथिं देखायहरलाय नामघरसो दङ आरोना
जोंनि बर'नि बायखोन्दा नोगोर मोनसेल' दंसै बाखिखिनियाथ' नै गासिबो बायखोन्दा गोजा गासिबो बायखोन्दा गोजा आरोना खिन्थु खाफाल गोनां होननानै बुंनांगोन जों नुफैबाय आरो रानिखौ थेंक्स होनना बुंनांगोन आरोना रानिया स्लाबदों नालाय जोंखौ हरनाय जायगाया मोजां मोनबाय फैनानैहाय एसे एनैल' दंसै आरोना नै बाराथ' गैला बेवहायनो बैनिफ्राय बैसिम दायो जोङो थांनोसै आलदा मोनसे जायगायावहाय फैदो ओमफ्राय जोंहा बिदि बेरायनायनि प्लेनिं गैयामोन आरोना जास्ट जोङो रानिनि बार्थडेल'सो जानो फैदोंमोन ओमफ्राय ड्रेसबो लाबोआखै थांगासिनो ओमफ्राय दायो गासिबो आं दे आं एसे लोदो जाबोनाय मोनबा ओंखारनो हानाय नङामोन बाय बाय माथो बैसां नङा माथो नङालाय नै दायो आङो मुलि सुलि जाबायमोन नालाय देहाखौ मोजां मोनबायमोन आरोना नेक्स्ट डेआवहाय ओमफ्राय दायो जोङो बिदि बड'लेण्ड आसाम आरो नागालेण्ड बर्डार बिथिं थांबाय आरो थाङै ओमफ्राय नै नागालेण्डआवहाय दायो हाबबाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो मोजाङै ब्लगखौनो लाबोनो हायासै मानो होननानै बुङोबा बिराद देहाया गाज्रिमोन आं बेबायदि मोनफेरग्रा मानसि नङामोन आं बिराद दुरबल जादोंमोन आङो Welcome to Yenshu village. All of 2004 established as well. हाजो दायो जोङो हाजोआवहाय गाखोबाय आरोना ओरैबायदि मोजां लामाफोराबो पाक्कानि गोजा हाब्रुबो गैया अखा हाबाबो आरोना जा मोजांखा सिलनो नै बेयाव थालिर लायनो थांगासिनो जों दायो मोजां नुदों सारि ना ओइ लामायानो गैला हनै वाव बरिया लामायानो गैला गोथौ ग्रं Heh, nama tuh. Ma bilai. Wow. Jamu sangka. Ini sudah, ini sih. Angkel beras mau ini sudah dari. Wow, Korea kak. Korea. Isang boibw din sa babiyaw ha. Hi, nanmo do ka. Hi. Medyo master. Dasar ang sedang lumzanay di kaya. Jago naman ka na. Wow! May lagi lang ba din na. Karena kan
सफैबाय आरो ना मोनसे भिउ पइन्टआवहाय जि बरियाखा आयै ओइ गोलैगोन आगै मोजां आयै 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 हु जि मोजां नांखादो ओइ खोनासंलाय सिरि थानानैलाय सिरि बोरैबा ना सिरि थाबा हा माने सिरि एर'नो 1 सेकेन्डनि थाखाय रावबो माथो नाङा हा माबा कथ' थाबायनासो होदो सिरि थाथ' होनबा रावनिबो माथो खोनाखाया माने सिरि थाबा सिरि गोजा आरोना र' मोनसे एसे गोजौआव थांनानै दिन्थिनो आङो माबोरैहाय बारा गोजानाव थाङा दै गोलैगोन माबायदि मोनदों इयाव फैनानै मोजां मोनदों जा मोजां खाबा जायगाया नै बिलाय जायगा दिन्थिग्राया हेलौ जायगा दिन्थिग्राया जोंना नै बिथिं गथ'फोरा फट' उथिगासिनो ओइ परि जाबा दै भालके आहा हिल गाननायखाय थाङालै गिलुलु आयै आयै जा मोजां नुखादों नायनाय दे इथिं खेबसे नाहर नोंसोरो एसे मोजां नुदों नै इनिफ्राय नाहर इथिंखालै माबा खुवा खुजोबदों मिथिबाय माने जोंखौ गोजाननिफ्राय खुवायाव थानाय बायदि नुहुरगोन ओमफ्राय जोंसो पात्ता मोनाखै आरो ना वाव नै जोंना गारिया थन्दी जा मोजांलै आयै आं थालांसै बेयावहा नोंसोर गासैबो थांजोबदो जना नायहरनोसै आं खेबसे बार जानोसै जा मोजां नुखादों ना बिराद बरियालै थुदो थांसै आथिङा सेस थांलायनोसै